আপোনালোক সকলোকে মোৰ ইউটিউব চেনেললৈ পুনৰবাৰ স্বাগতম জনাইছোঁ। আজি হৈছে আমাৰ টংলা কলেজৰ বডো ফ্ৰেছাৰ্ছ আছে। আপোনালোকক অলপ দেখুৱাই যাবলৈ চেষ্টা কৰিম। আমাৰ কলেজৰ ফিল্ডত এতিয়া আমি গৈ আছোঁ, কলেজৰ পৰা ফিল্ডলৈকে গৈ আছোঁ। আমি এতিয়া ফিল্ড আহি পালোঁ। ইয়াতে এতিয়া ইন্ট্ৰোডাকশ্যন চলি আছে। আপোনালোকে ভিডিঅ'টো শেষৰলৈকে চাই থাকিব, তামাম ভাল লাগিছে। চাই থাকিব শেষৰলৈকে ভিডিঅ'টো। এতিয়া মুখেৰে ডিজে বক্স বজাই আছে, ভালকে শুনক। Propose again. Behaय नोंथाङा माबोरै खालामगोन निश्चय दिन्थिगोन। रावबो साननाङा नोंनि मोजां मोननाय बै हिर'आसो। दे फंबायखौनो सानना लादो। दे फंबायाबो सानना ला, आं गोदान मोनबाय दिनै। दे टंला नन्दनि हटेलावनो लोगो हमनानै साहा लोंनो प्रप'ज दे माबायदि प्रप'ज खालामगोन एसे बुं। नङा, बेखौ थावजों खालामनांगोन। बै माइबाफ्राव बुङोआखै आङो, डाइरेक्ट मोखांजों मोखां। दे फंबाया पजिसनाव थादो। दे खोलो बार बारदों, फारसेथिं अखाबो हानो नागिरदों, अखा खोरोमदों। दे मोनसे मोजां रमान्टिक मोनसे माबा होनदों नालाय। बिनानावासो नोंखौ प्रप'ज खालामगोन। जों खोनानांगोन ना? सोरबा खोनासै सिरि बुंबाय नामा? जों जेबो खोनायासै। दे फंबाया बुंलाय, मा बुंखोमाखो बिनानावा? दे ओइ फंबाय, मा बुंखोमाखो? ओमफ्राय नों मा फिननायाखै? Already senior secondary school ni fry fayda arang de mazing arang ni ho gaya dancing secondary school ni fry pass out khalanani BA pass sem out admission lada. Right now I'm the present professional and Assamese film industry out. It's a well-known serial operat onohan dan mega serial out acting khalangasile. Khulumbai, angni munga Pioma Neymari, ang National Pioneer Secondary School ni fry fayda. Ang first year of forever thadang. Nantani hobi apa? Ang ni hobi singing. Singing. Dengan hobi apa man? Ang ni hobi acting, modeling and dancing. Lebih saja. Ini saya binanau saja metai fungkan, ada binanau saja masakan. Deh. Ang ni kan, ang bukan memberhadang
बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होयो बिफाङाव बानानै Serial acting salam mengendam. Operat Onuhanhan, Mengoni channel. Bobe panau? 13 and 14 date new. December. Maru lau dong? Ang Barbie, ang Nizai, ang Dodo, Zai lead actress, Bini friend. Bini betul. Bina nawa be actress ni legeri. Yes. Bini betul. Be Zai actor main actor ni helper by di jalan itu ya, nongal ba? Actually helper mana? Actually bisnis ang friend dan bidan relation thaya. Bina nawa di boise. And try berhai bikom murder kalam bidan. Drugs silent bidan. Bisa bidan bisa video kelas dan mobile kelas nani bidina nanway nani mobile kukar dan korok nani. Oh, gasai kesalan niau gezer-gezer dulu ya, nongal ba? Sumpia dah. Oh, dek gezer-gezer kesal dulu ini. बै एक्टिं नोंनियाव जा टेनसन जानाय बे टेनसननि महरखौ जों गासिबो नायनो लुबैदों नाथाय जों सिरियालाव भिडिअ नुदों नाथाय नोंनि रियेल लाइफआव माबायदि जायो बेखौ एक्टिं खालामनानै दिन्थिनांगौ जायो अके आन्टिया हसा কথা কৈছে মেম কাজলৰ কোনো বয়ফ্ৰেণ্ড নাছিল পঢ়া-শুনা আৰু মোবাইলৰ साबायखर होयो बर'आवनो जा सानावनो जा दे मानसिखौ बयनिख्रुइ देरसिन सुरामा बे जिबिनि मुङा डक्टर बायदि खामानि मावो बियो जादोंना रायजोआव मिथिगौ ना जायाखैनो बिथाङा हाया निसय थाम्फै निसय बिथाङा थुजानो मोनाखै खोमा मोदोम दांब्ले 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 थुबाय थायो बिदि निसय बिथाङा मोजां थुजानो मोनाखै आरो बे समाव जों मोनसे बयबो नायनो लुबैगोन बे समाव जोंनि गेजेर दंफैयो नैथि मा दङ फैला दङ निश्चय बिनि एक्टिंखौ खालामगोन बिथांनि डायलग ससे सम बुंगोन आरो सानैसोआ बिनि माबाफोर हायो नामा बिनिनो फाव खालामफागोन जोंनाव आइजो फैला दङ फावखौ देखायनांगौ दा मिउजिकखौ एसे होना हो बिनानावा स्टार खालामनो हायो फैलानि आखुखौ दे एक्टिंखौ नों देखाय बयबो नायगोन ना मोजां आसा खालामदों इयुनाव मोजां सासे फावगिरि जागोन आसा फारिबाय बे समाव साथामनिसिमबो गोजोननाय बावहरबाय जासिगोन आं बिथांमोननि मुंखौ मुंख'गोन लोगोसे बिथाङा जोंनि गेजेराव सिनायथि लानायनि गेजेरजों बिथांनि बेस्टखौ होनो हादों
बे समाव आं मिस फ्रेशारनि बान्थाखौ बावनो थाखाय बिथां सारखौ सिगांसिम आवगायलांनो गुरै खावलायनाय। फंबाया थांथ'नाङा, दसे थाथ'बानो जाबाय। जोंहा फंबाय बिनानावनिसिम मोनसे खामानि दङ। दसे सम थाथ' फंबायखौ। गोबारै आखाइ खबनानै हो। साबायखर थाबाय लोगो। नोंनि खावलाया दालि खावबादि नोंनि मिनिनानै आंखौ नायहरनाय सेराव Siang nayoब्ला मावजिया मेव, सिगांथिं नायोब्ला बिसिया हाजेव जेव।